आयं हे आयै बुंनाय मोजां नुदोंना ओं गायदे आयं बार बिउटिफुल नुखादों आयं आंनो बैसागुनि दख'ना गोदान होनायनि थाखाय थेंक इउ दे थेंक इउ सो माच इउ वेलकाम आयं ओमफ्राय दायो बैसागु मोसानो थांखानोसै आंहा आयै ओइ आयं नोंसोरो बिहामजो मोनसिगोन फाग्लासो जादों नामा नोंलाय मानसिया हा फाग्ला जायाखै आं दिनै सासे सिख्ला बोनो थांनो नागिरदों आयौ रखरा नायनाय बोरै लाजिथाराबो खोना बिमायंनि सिगाङावनो बिमानि सिगाङावनो बिदि बाथ्रा बुंनो हा माखौ लाजिलाबायनो आंलाय नंगौ बाथ्राखौसो बुंदों लायो जिखिजाया आयै आं दिनै सासे सिख्ला बोना लाबोगोन हे गसाय मा मावना जाहोगोन नोङो दानो दि हाबा खालामनो नागिरदों उफाय गैया आयै आं दानो हाबा खालायनो सानाखैमोन नाथाय बै सिख्लाया मालायजों खारफाहां मोनथिबायना आं जुदि बै सिख्लाखौ दानो बोना लाबाना गैला बियो थांसिगोन मालायजों से मा लाजिथारमाराहाय बेयो लाजियालै आयै आजिखालि लाजिला आङो लाजिबा मालाय खाजि गोमायोनो जिखिजाया आयै आं दिनै सिख्लाखौ बोना लाबोथारगोन कुकुलुखौ आरो तांकुलुखौ लिंखाबाय आङो बिसोरजों बोनो थांगोन आङो है फाग्ला नाङा होनदोंना बेफोरखौ बोलाबोसि खालायनो थांनाङा मोनथिबाय औथ' आरो मा बोलाबोसि बिलाय मालाय गाव गोसो जाबानो फैगोन ना ओइ नोंसोरो जेबो बुजिमोनालै बुंबाबो आं जुदि दानो बेखौ बोना लाबोआना बेखौ मोननाय नंला आं बै सिख्लाखौ मार गोसोथोखायो जोबोद गोसोथोखायो मोनथिबाय जिखिजाया आं दिनै बै सिख्लाखौ बोना लाबोथारगोन बेखौबो फाग्लासो जामारबाय खोना गथ'आ औथ' खैनाफोर नुदोंना गेदेरफोर जेबो लाजिनाय होननायानो गैया आरो मान सनमान होननाय बुस्थुआनो गैखाया नुद' बोरै थाफिया मा मावनाबा जाहोगोन दानिफ्राय हिनजाव ओमफ्राय दा आयै मा जामारगोन आदायाथ' दा सिख्लाखौ बोनो थांथारगोन दिनै लाबोथो उनाव गावसोरनो फस्थायगोन दाथ' लाबोनाङा होनबाबोथ' जेबो बाथ्राखौनो मानिखानाय नङा नायाखै मानो बोरै दादागिरि दिन्थिलांदों मान सनमान होननाय बुस्थुआनो गैया साला जोंफोरखौथ' एसे लाजिनांगौ ना थाथो दे आयै थैथो बिसोरो उनावसो मोनथिगोन उनावसो फस्थायगोन संसार जानायखौ बिसोरो सहज सानना लादों खोना दे दाबो जेबो नंला दे खैनाफोर हा मावना जानो रोंबालाय माथो बिदिनो सोलिलांनो हागोन दे हायाहाय गेदेरफोर हाया बादुलाथार बनि सेल'खौनो सेना होनो हाया आरो हिनजाव फिसिनो हागोन ना बेलाय दे उनाव बुजिगोन खोना दे हाबा खालायखांनायनि उनाव खैनाफोर बुजिबाथ' मोजाङानो नाथाय बुजिगोन ना जाबायदि बादुला सोलायनोनो रोंनाय नङा खोना मानसियानो बिमाय लायनाव फरायनो थानो होबाय गैया फरायासै आद्रा गारबोबाय फरिखाखौनो होआसै दे उनाव हामलांगोन दे खैनाफोर बारा रागा दाजों दा लाबोथारनोसैबा माथो खालायबावनो हा गनायना लानायानो गाहाम जासिगोन आरो नोंसोरनिया खैनाफोर बाहाबो बार'खाया एसेबां गिथावथावै फैखादों दिनै आंखौ गिनाय मोनसेबाय आब' गिनाङा दे हामगोन फामिलांगोन नोङो गिनाङा दे फामिगोन नालाय दिनै बार'खाया आरो जोंहानि न'आ जुदि बायना होयो मा जागोन बाया दे बाया आरो नोङो गिदोंबा थौबा सांसिङाव हाबना थायैनि सांसिङाव हाबना थायैनि थौ सानैजों ओमफ्राय टिल्लुआसो मोजाङै दंना गैयाबा आनै लानि न'आबोथ' ओरै मोजां नङालै नंमारगौथ' थेवब्लाबो बिसोरनि न'आ जोंहानिसाय मोजांसिन दे फाखा खुन्था गोजा जोंहानियासो फाखा खुन्था नङा जोंहानियासो एसे गिनांगौ थेवब्लाबो आं गिनाय मोनबायलै आब' टिल्लुखौ आरो दा टिल्लुआबा थानो रोंदोंना रोङाखै न' सिङावबा हाबनो रोंदोंना रोङाखै हाबना थानो आनै मामा मोना नायदों खोना दे टिल्लुखौ न'आव हाबनो होदों खोना नोङो जेबो सिन्था खालायनाङा थौ सानैबो सांसिङाव हाबना थायैनि जोंफोरनि न'आ मोजां नङाना बायनोबो हानाय जेबो गेरेन्टि गैया थौ हाबैना थायनोसै थौब्लालाय सालारि एबालाय बोथोरा मा नोम्मा खर' बायसैलै माबा अखाबो हागाला बार अखायाबो फैगाला मा बायसि धै आसरित आरो एबारे मा बोथोर जाखो बेफोरलाय
बेथो बेफोरबायदि बोथोर मोनफेराखैमोनलै आङो साल्लानि गय दंफाङा फांबाल'मोन दा फांबानि फांनै मानि बायना थाबाय ओमफ्राय थाइथारिफोरा हले बायनो रोङाखै थाइनायफोरासो बायबाय रखरा मा रागा थेर-थेरसो जोंबाय आं दा फारसेथिंजाय आरो साला लाइनबो गैया खुन्थाफोरा बायजोबना दङ दाहालागि फानाखै मानोबा नै दिनै सानथामानो जाबाय लाइनानो गैया फाहामनाबो जेबो लाब गैया रखम जादों माबा बाराबो माथो फैबाय थाग्रा जादों अखायाथ' अखायानो बाराबो जे गिथाव बाथाव इसोर सां सिङावसो हाबना थायो आं गिनानै जांगिलाखौबो फन खालायथाराखै मबाइलाव एसे चार्ज दङ खोना र' थसेसो खालायनायनि र' माबा खालायदों हो आयौ रखरा सुइस अफसो जालांबाय माथो मबाइलानो थै बालनि बा बोथोरफोराबो माला मोजां जागोनलै ओमफ्राय लाइना दा माला फैगोन दा दिनै सानथामानो जाबाय जांगिलाजों रायज्लायनो मोनिया दिनैसो फन खालामनो नागिरबाय गैला मबाइलानो अफ जालांबाय मा जादों सना माथो मानसिखौ नुनानै रागा जोंनाय नायसो नुबाय आङो मा खर' होनना बुं औ रागा जोंदों आङो रागा जोंदों मानो मा खर'निथि होनबा लाइनबो फैनो रोंला फैगोनलै सना फैगोन दा नुवाखै बारानो जा रखम फैदोंमोन इसोर गासिबो माबाफोरा खुन्थाफोरा बायजोबना दङ थारफोरा जजबना दङ दा फाहामगोन लासैनो फाहामगोन फैगोन लाइना लासैनो फैगोन आंनो लासैनो फैनाय नाङा मोनथिबाय आंनो दानो नांगौमोन लाइनखौ मबाइला चार्ज गैला आंहा अफ जालांबाय दा लाइनानो फैनो रोंलाबा माथो खालायबावनो आरो उफाय गैया आरो सना मानो उफाय गैया जानो मालायबा मानसिफोरना इनभाइटार दङ इनभाइटाराव चार्ज होनो हायो जोंहानिख्रुइ जानो गैयिफोरनानो मालाय इनभाइटार दङ जोंहानिल'सो गैया एसेबां बुंबाय थायो आङो इनभाइटार बाय होननानै गैया खेबथार बायनो बुंबाबो फारसेथिंजाय आरो जेबो टर्चबो गैया पावारिं बुस्थुबो गैया खथ' खस्थ'यै ओंखाम संनांगौ जायो हराव खोमसि खोमलानो साथि लानासो संनांगौ जायो नुवा मोनलायलाङो आङो साथिजों मोनथिबाय नोंलाय अबा बुजि मोननो जेब्ला साथि लानानै ओंखाम संनांगौ जागोन अब्लासो बुजि मोनगोन दा आंनि सायावनो मोनजाबाय थादों नालाय आंबो बायनो सानोलै सना नाथाय बायनोनो हाया माथो फैसायानो मिलायहैया जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बायनायावनो माथो बेसेबा फैसा थाङो सना मास मोनसेयाव 5,000निबो जाया खोनालै बेयासो नायनाय आरो मा बुंदों नोङो गाननाय जोमनायावनो फैसा खरसा थाङो माथो बोसोरसेयावसो गांसे बायनाय नुयो आंलाय आरो आंनोबोथ' गांसेल'सो बायना होखायो खोनासं नोङो दिनै हराव जुदि ओंखाम संनाय टाइमाव लाइन फैयाना अब्लानो आं खिन्थु ओंखाम सङा दै नोंनो संनांगोन नोंनो इसोर नै दिनैसो ना नांदों मासे बेबो मागुर ना दिनैसो मागुर ना मोनजासिगोन एसेबां सम जाबोबायमोन मागुर नाखौनो मोनजाथाराखैमोन जानोलाय लुबैबाय दंखायोमोन आङो मोजाङानो जाबाय दे बिफायाबो एसे भिटामिन मोनगोन फिसालाफोरखौ सानो होबाय गैया साया आं सानायखायसो नै दिनै मागुर नाखौ मोनजालायसिगोन बिसोरो बादुला गोजा बेथो सेनल'खौबो सानो हाया आइ गांजेमा गोसोम रानिया थाबा कत' खुसि जागौमोन बियो मागुर ना जानानै बेसेबा मोजां मोनो गथ'आ मालाय ओजों बिगोमानियाव मोनजाखायो खोनादे मागुरनायाबो फिसा नङा दे गिदिर साब बै थाइगिर थाइसे दङ बेजोंनो संना होनोसै आङो ओरैनोबाबो दा जेबो मैगं गैखाया र' आलुबो गैखाया थाइगिरजोंबाबो गोथाव जागोन दे बा आयै बा एसेबां गिदिर ना नांदों दिनै बेबो मागुर नाबाव नांदोंथ' र' दा बिमानि सायाव मोनजासिगोन ना नोंसोरखौ एसेबां सानो होबाबो साया बेफोरखौ बायोलै आयै नों साबालाय मा जायोखाय दे नोंनि सायावनो जानोसै दे आबा तांकुलु नोंबो बादुलाथार जाबाय दे मानसिया सिगां माथो नोङो सायोमोन एसेनला दा मानो बाग्रा जाबाय नोङो देरबा बाग्रा जालाङो दे आयै नंगौ देरबा बाग्रा जालाङो नामा सोर खिन्थानाय नोंसोरसो बायो गुबुनफोरा बाया थै आयै उनाव हाबा जाबा मावगोन ना जोंफोरो दै बेखौनो माबा गाख्रबाय थायो दि ओंखामफोरा थाब सं ओंख्रिफोरा नाफोरा माबोरै सं जालांनांगौ माबा आलासि जानो थांनो नागिरदों सोरानो आलासि जानो थांनो नागिरदोंलाय नोंसोरलाय बे अखा बोथोराव आयै जोंफोर मा थांनो होनना थांनो नागिरदों नामा जोंफोरखौ लिंहरदों बै माबा लायनायावलै गेबगां लानियाव मानो लिंहरदों नोंसोरखौलाय आलासि जाया होमबा मालायबा बैसागुनि आलासि जानो लिंहरदों आरो
दा गावसोरा रावखौबो लिंहरा नालाय दा जोंफोरखौबो थांजानो बादों। दा मोजां बोथोरबाथ' आं थांबाबो जेबो मोना र'। दालाय माथो सानफ्रोमबो अखा हाबाय थायो। दे आयै जोंफोरबायदि माइरं गैयि बन गैयि फैसा गैयि नङालाय बिसोरनाव गासैबो दंजोबो। धोनि मानसिफोरनालाय मालै आयै अखा फैबाय थाबाबो जेबो टेनसन गैया, सान्दुं दुंबाय थाबाबो जेबो टेनसन गैया। दा जोंफोरबायदि गोरिब मानसिनि थाखायसो बहुद प्रब्लेम जायो आरो। हा थांथारगोन होनबा नोंसोरो दानो थांगोन नामा? थांगौमोनथ' र' थाब लिंहरदों दा गावगाया ओंखामखौनो संखाङाखैबा। संनिर'हाय संनि नै सोलाबथाराखै बिमाया नोंसोरनिया दासो सोलाबबाय। सोलाबलायै माथ' एसेबां खामानि मावदोंलै नोङो? ए नंगौ आबा मालाबा नोंसोर मावनाय नायनाय आंनि खामानिफोरखौ फारसेनिफ्राय अब्लासो मोनथिगोन नोंसोरो। बादोलै नोंनिया गिदिंथिंनायावनो दिन थाङो बालनि माबार सं। आरो गारि भाराया 200 दिहुनना दोन। हे गसाय आखायाव 100 गैया 200 फैसा नांगौनो नायनाय। रखर नोंसोरनियावलाय माला फैसा बिनानै मोनोलै? हा अबेनिफ्राय फैसा मोननो आङो हा न'आव फाननो लागाबो जेबोआनो गैखाया आरो मानसिफोरनियाव हाजिरा मावनो थांनोबो जेबो खामानियानो गैथ'वा दा। सिथा बालनि बखिबाय थानाङा ओंखामफोरा माबार संनोबा सं। नुवाखै माने फाखि गथ'फोरखौ फैसा गैया होनबाबो जेबोआनो बुजि मोनखाया आरो फैसाखौनो बिफैबाय थागोन। हा अबेनिफ्रायथ' फैसा मोनबाय थानो नै जानोनो जेबो मैगं थाइगं गैया जादों, जानाय थावबोसो गैबावा आरो नै माइरंआबोसो जोबसिगोन।